कन्टिनिउ अखा हागासिनो दं आं जोंनि उदालगुरि डिस्ट्रिक्टआव बिलु बालु अखा हागासिनो दं नै रायजोफोर न'निफ्राय ओंखारनो हायि बायदि जादों नै आं दा बेलासियाव भिडिअ खालामनानै नोंथांमोननो देखायबावबाय कन्टिनिउ अखा हागासिनो दं दैज्लां बायदि जाबाय नोंथांमोना नुगोना नुवाखैथाय अखाखौ नै गोजां बोथोर बायदिसो जाफिनबाय गुसु जाबाय आरोखि न' सिङाव हाबसोनानै थाबाय थागासिनो गुदुं जा गुदुं था बिसिनायावनो उफाय गैला बाहेरायावबो ओंखारनानै थांनो हाला बोथोरानो गाज्रि जाबाय नालाय रायजोफोर बेखिनिखौनो आं नोंथांमोननो देखायहरबाय नोंसिनिथिं माबायदि अखाया एसे खोन्थाहर जोंनि उदालगुरियावथ' बिराद गाज्रि बोथोरा बे हप्तासेया फुरा अखायानो अखा नोंसिनिथिं माबायदि एसे खोन्थाहर रायजोफोर बेखिनिखौ बुंनानै आङो दोनथ'नाय जाबाय।